खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ आरो यूपीपीएल राजखान्थि हान्जानि जे खौसेथिखौ लानानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै मोन 14टा माहारियारि आफादफोरा नाजानाय बे नाजानाया बे समाव फेलेंनि लामा लाबाय एबा फेलें जाबाय होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जेबो फिननाय मोनैनि थाखाय बे सावरायनाय आयदा एबा बे समाव बीपीएफ यूपीपीएल जे सावरायनाय आयदा बे सावरायनाय आयदाखौ बे समावनो दोनथ'बाय होननानै फोसावबाय एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा रोजा रोजा बर' माहारि एबा गोबां सुबुंफोरानो बे समाव हास्थायदोंमोन बीपीएफ आरो यूपीपीएलनि खौसेथि बाथ्राखौ लानानै खौसेथि जानो थाखाय गोबां सुबुंफोरानो हास्थायदों माने बीपीएफ राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव यूपीपीएल आरो बीपीएफनि खौसेथिखौ हास्थायनानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जे फिननाय एबा बे समाव रेसपन्स होयिनि थाखाय बे समाव सावरायनाय आयदाखौ दोनथ'नाय जाबाय होननानै फोसावबाय एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोबोदनो जों दुखु मोनदों मानोना बे समाव एबसु आरो 14टा माहारियारि आफादनि जे खावलायनाय एबा हांख्रायनायाव बे समाव सावरायनो थाखाय यूपीपीएल राजखान्थि हान्जाया फैबाय आरो सावरायबाय गोबां बाथ्राखौनो बिथांमोनजों सावरायनाय जाबाय नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौबो खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना जेबो बाथ्रा माब्ला सावरायगोन बहा सावरायगोन आरो मानि थाखाय बबे जायगायाव सावरायगोन बेफोरनि मोनसेबो बिथाङा बे समाव सावरायनायखौ बा सावरायनायनि थाखाय बिथाङा हांख्रायाखै एबा सावरायनायनि थाखाय बिथाङा बे समाव थियारि होनानै फोसावथाय हराखै नाथाय बे समाव बिथाङा बाक्सायाव जानाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव बिथाङा सावरायनो थाखाय आंबो गोसो दं आरो सावरायनाय जागोनखौ बाथ्रा मिथिदोंमोन नाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव 12 खालारसिम मोनसे डेडलाइनखौ फोसावना होदोंमोन एबा बे समाव 12 खालारसिम जों सावरायनाय आयदाखौ लाबोगौमोन बा सावरायनो थाखाय बिथांमोनजों थियारि आरो बिथांमोना रेसपन्स होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे लेखानि एबसुआ 10 खालाराव एबा थांनाय 10 आगस्तआव सावरायखांबाय बा सावरायनाय जाबाय नाथाय हाग्रामा महिलारिया बबे जायगायाव सावरायगोन माब्ला सावरायगोन नाथाय बेनि मोनसेबो रेसपन्सखौ बिथाङा होआखै जायनि थाखायनो बे सावरायनाय आयदाखौ दोनथ'बाय होननानै बाथ्रा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे मोनसे खौसेथिखौ जे हास्थायाखै एबा खौसेथिनि हास्थायनायनिफ्राय जानगाराव थादों जायनि थाखायनो बे समाव जोबोदनो दुखु मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे जायखिजाया थासारियानो जायाथों मानो सावरायनायनि गेजेरजों एबा सावरायनायनि आयदानि गेजेरजों जियानो थासारियानो जायाथों मानो बेखौ उननि समाव नायबिजिरनाय बा उननि समाव बेखौ बिजिरनाय जागोन नाथाय बे समाव बिथाङा दे सावरायनो फैयाखै माहारियारि आफादनि सायाव बिथाङा जे रेसपन्स होआखै बे रेसपन्स होयिया जोबोदनो मोनसे दुखुनांथाव होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मोन 14टा माहारियारि आफादनि जे सावरायनो लानाय जे थांखि बे लानायनि थांखिखौ जोगारदों हाग्रामा महिलारि बिथाङा जायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गाज्रि मोनदों हाग्रामा महिलारि बिथांखौ सावरायनाय आयदाया जियानो जायाथों मानो सावरायनायाव जा थासारि जायाथों मानो एबा जाखिनि बिथांखि नाजावनाय जायाथों मानो नाथाय बिथांमोना खनसेब्लाबो बे समाव माहारि आफादनि सावरायनो नागिरनाय थांखियाव बिथाङा बाहागो लानांगौमोन नाथाय बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोदनो बेरेखा हाबा मावदों जेराव जों नोजोर होयोब्ला बे समाव बिथाङा 20टा मासि एबा बिजाथिलाइखौ फोसावनानै बिथाङा फेलें खालामदों आरो गुबुन फारसेथिं बाथ्राखौ बुङो गुबुन नाथाय मावो आलादा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौसेथिनि बाथ्राखौ मेडियायाव बुङो एबा खौरां बिजोङाव बुङो नाथाय गुबै ओंथियाव बिथाङा सावरायनो बा सावरायफैनो थाखाय मोनसेबो हाबाफारिखौ बिथाङा लायाखै आरो लायैनि थाखायनो दिनै फेलें जादों एबा बे समाव दोनथ'बाय होननानै एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायथिदों खौरांगिरिनि सिगाङाव बर'नि गासै मोन 16 आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बारग' बिएलटि बारग' एनडिएफबि आरो गासै आङो जोंहा लिस्टआव दङ आं मुंखौ लाजोबनो हायाखै दिनै थामथि खेबनि थाखाय थार्ड राउन्ड हावलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोङो जिरायदों आरो सावरायदों आरो बे गोथौ आरो गुवार सावरायनायनि उनाव दिनै जों खौरांगिरिफोरनि गेजेराव बर' माहारिनि खौसेथि आरो बर' आन्सलिकताबादि जे राजखान्थि हान्जा यूपीपीएल आरो बीपीएफ बे मोननै हान्जानि खौसेथि
गोरोबलायनाय बुजाबुजिनि सायाव जोङो जि मोनसे इनिशिएटिभ लादोंमोन जि जोङो नाजादोंमोन बे इनिशिएटिभखौ लानानै जों खौरांगिरिफोरनो गुवारै फोरमायनो नागिरदों जे बयबो मिथिगौ 13 जुलाइआव आरो 3 आगस्तआव जों मोन 16 आफादा खेबनै सावरायबाय बिनि उनाव 5 आगस्तआव मोननैबो राजखान्थि दोलोनि मुरब्बी मानगोनां प्रमद बर' बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां UPPL आरो BPFनि बिथांमोननो जों लाइजाम हरदोंमोन लाइजामाव लिरनाय जादोंमोन जे मोन 16 आफादा BTR केन्द्रिक बर' आन्चलिकताबादि जि दल दङ बे मोननै दोलोनि गुबै गाहाय दैदेनगिरि बिथां सानैजों थोंजोङै मोन 16 आफादा जों रायलायनो लुबैयो आरो रायलायनायनि गुबै जाहोना जाहैबाय जे जोङो खौसेयै बा गोरोबलायनानै बुजाबुजियै जोङो आवगायलांनो हायो नामा बर' हारिनि थामोनथा रैखाथि जातीयताबाद आरो BTRनि जि जोंनि सेल्फ डिटारमिनेशननि जि अस्तित्व जि खुंथाय अट'नमि मोनदों बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै इयुनाव जों बेखौ सामलायलांनो हायो नामा बा दैदेनलांनो हायो नामा जेखौ बर' आइ आफा रायजो राजाया लुबैदों 35 लाख BTRनि जाति जनगोष्ठीया लुबैदों दा बे लाइजाम हरनायनि उनाव 8 आगस्तआव हाग्रामा महिलारि दोलोनि पाब्लिसिटि आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि रजनी बरज'वारी बिथाङा लाइजाम हरदों बे लाइजामाव बिथांमोना सावरायनो थियारि होननानै बुंदों किन्तु माला सावरायगोन बबेयाव सावरायगोन बेखौ स्पष्टयै बुङाखै माखासे सोंलु बिथांमोना जोंनियाव सोंदों आरो 9 आगस्तआव जोङो गासै 16 आफादनि जानानै जोङो लाइजाम हरफिनदोंमोन जे जोङो थोंजोङै हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो लुबैयो आरो जि एजेन्डाफोरखौ बिथांमोना लाबोदों लाइजामाव बेखौ जों टेबोलाव सावरायगोन 10 आगस्तआव प्रमद बर' आरो उरखाव गोरा ब्रह्म BTRनि चिफ UPPLनि आफादगिरि आरो आसामनि मन्त्रि बिथां सानैया मोन 16 आफादजों खुला खुलियै स्पष्टयै सावरायदों आरो बिथांमोना मोनसे प्रस्ताब होनानै थांदों हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सावरायोब्ला UPPL दोलोआ सावरायनो थाखाय रेडि आरो बे इनिशिएटिभखौ बिथांमोना वेलकाम खालामनानै गालांदों दा फैयै फैयै 12 आगस्त बारलांबाय आरो 12 आगस्त बारलांनायनि उनाव दिनैसिम 17 तारिख हाग्रामा महिलारिनि दोलोनिफ्राय बा BPF दोलोनिफ्राय बिथांमोननिफ्राय दासिमबो फर्मेलि रावबो जोंजों फिजिकेलि डिसकासन खालामफैयाखिसै वेरेस हाग्रामा महिलारि बिथाङा 12 आगस्तआव बरमायाव बिथाङा फोरमायदों जे एबसु आरो 16 आफादजों जोङो सावरायगोन होननानै बुंदों किन्तु माला सावरायगोन सोर सावरायगोन बबेयाव सावरायगोन दासिमबो जोंनि गेजेराव जेबो कमिउनिकेसन गैया बिसायख'थिया जिहेतु खाथि आरो बे बिसायख'थिखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दान्थे बिदान्थेयाबो सोलिबाय आरो जोंनि बे इनिशिएटिभखौ लानानैबो दिनै गोबां माने दोलोनि बे दोलोफोरनि दैदेनगिरि माखासे बिबानगिरिफ्रा जोंनि बे इनिशिएटिभखौ सोरबाया थाट्टा होदों सोरबाया जोंखौ गाज्रि भाषाजों रायदों आरो साइडे साइडे थानाय जायफोरा महान नेता बिथांमोनाबो माने जायफोरा दोलोआव गैया बिथांमोनाबो जोंखौ सोंखारिदों आसलते जोङो सैथो आरो खौसेथि जातीय सार्थआवसो जों बे इनिशिएटिभखौ लादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा रायजो राजानि सार्थनि माने उद्देश्यआवसो जोङो खौसेथि आरो गोरोबलायनायनि एजेन्डाखौ जोङो आवगायदोंमोन किन्तु बिथांमोना बेबायदि जोंखौ सोंखारनायाव जोङो जोबोद दुखु मोनदों गोथौयै दुखु मोनदों जोंनियाव आघात नांदों जे जाय बिथांमोना गावबा गावनि प्लेटफर्माव थायो हारिनि खोथाखौ बिराद साननाय देखायो किन्तु बिथांमोना प्रेक्टिकेलाव खामानि मावा बबेबा खनायाव थांनानै सोंखारिनाय रायनाय आरो गाज्रि बाथ्रा बुंनायखौल' बिथांमोना गावसोरनि थांखि आरो एजेन्डा हिसाबै लानानै थानाय बै बिबानगिरि बै मावथिफोरा बे इनिशिएटिभखौ सोंखारिनाया थारैनो आनफर्चुनेट दुर्भाग्यजनक दा खोथाया जाहैबाय दिनैनि हाउसनि गेजेरजों जोङो डिसिसन लाबाय जे नैबे जि प्रसेस बे प्रसेसखौ जोङो आपातत जों बेखौ दिनै दोनथ'बाय बे प्रसेसखौ जोङो मुभ खालामनाय नंलिया कारना जाहैबाय UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो उरखाव गोरा ब्रह्म मन्त्रि बिथाङा सावरायफैबाय पजिटिभ रेसपन्स होबाय उइलिंनेस देखायबाय आरो वेलकाम खालामबाय किन्तु BPF दोलोनिफ्राय लाइजामखौल' हरबाय बिथांमोना जोंजों फिजिकेलि सावरायासै जिहेतु मोननै आफादजों मोननै दोलोजों सावरायनांगौमोन आरो जों बुङाखै जे
बेयाव 20ता गेलेगोन सरकार गारना फैनांगौ बे एजेन्डाफोरा टेबोलाव फैगोन बे खोथाखौनो रायलायनो थाखाय जों लिंहरदोंमोन बे मिडियायाव बुंनाय खोथा नङामोन किन्तु दिनै बिथांमोना जि खोथाफोरखौ मिडियायाव बुंनाङा बेखौ बुंग्रोबाय आरो टेबोलाव जों सावरायनोसो लिंहरदोंमोन बुजाबुजि जागोन ना जाया बुजाबुजिनि आधारा फर्मुलाया मा जागोन एजेन्डाया मा जागोन बे टेबोलावसो जागौमोन किन्तु बिथांमोना सावरायनो फैयासै सावरायनो फैनायनि मिनिङा बे नङा जे जों बिथांमोनखौ नारसोमगोन जरजलम खालामगोन बे नङामोन सावरायनोसो जों लिंहरदोंमोन दा बेखायनो जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायबाय बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो जि मोनसे आसा मिजिं दङमोन बे मिजिंखौ जों बिथांमोननिफ्राय रेसपन्सखौ मोनासै आरो बेखायनो बे इनिसिएटिभखौ जोङो स्टप खालामबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा टाइम एन्ड एगेन मिडियायाव बुंदोंमोन जे एबसुआ बिबान लानानै थांदोंमोन प्रमद बर' हाग्रामा महिलारिखौ रायलायहोनायनि एबसुआ मावफुङाखै बर' थुनलाइ आफादनो आफादगिरि मानगोनां सुरन नार्जारि सार आरो नीलकण्ठ गयारि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लिंनानैबो बिथाङा बुंदोंमोन रबिराम नार्जारिखौ लिंनानै एबसुनो खिन्थाहै एबसुजों रायलायहै होननानै बुंदोंमोन मिडियायाव सेभारेल राउन्डस बिथाङा बुंबाय किन्तु दिनै बिथाङा गावनो स्वयं फिजिकेलि बिथाङा रायलायफैयैया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो मोनसे गिदिर आघात होननानै बुंनांगोन आरो माहारि आफादनि फारसे मोनसे डिसअनार आरो मोनसे ड्रामाटिक नाटकीय बे मोनसे माने परिस्थिति बिथाङा बे परिस्थितियाव खोथाफोरखौ बुंदोंमोन जों बेखौसो दिनै साननो बाध्य जादों जोंहा रावनिबो सायाव आक्षेप गैया रावनिबो सायाव जोङो माने बेबायदि माने गाज्रि बाथ्रा बुंनो जोङो सानाखै रायजो राजाया बिबेसना खालायगोन जे सोर रेसपन्स होखो आरो सोर रेसपन्स होआसै सोर रायलायफैखो आरो सोर रायलायफैयासै जों रायजो राजानि बर' आइ आफाया जेखौ बिराद गोसो गुदुङै नेनानै दङमोन जे खौसे जागोन जातीय अस्तित्व बिटिआरनि फिउचार जोंनि अट'नमि जोंनि सिक्स सिडिउल बिनि सार्थआव बे नेनानै थानाया दिनै थारैनो माने फाइनालि मोगथाङाव जाफुंनाय महराव फैयाखिसै रायजो राजानो जों हगारना जाया बिनि बिबेसना खालायगोन मोननै दोलोआ रायलायगोन ना रायलाया बिनि सिद्धान्तखौ जोङो मोननै दोलोनि मुरब्बी आरो बिथांमोननि दैदेनगिरिनि कर्टआव जोङो हगारनानै होबाय आरो सिटुएशना कम्पेल खालायोबा बिटिसि इलेक्शन जोबखांनायनि उनाव रिजाल्टआ फैनायनि उनाव जुदि बे दोलोफोरा जोंखौ खावलायोबा सिटुएशना वाइन नेसेसारि जोंखौ जुदि बाध्य खालायोबा जोङो इयुनाव इउनिटि आरो एलायन्सखौ लानानै जोङो बिबेसना खालामनो थाखाय सानफिननो थाखाय जोङो बाध्य जागोन आरो बिनि थाखाय रेजलिउसन जों मोनसे लानानै दोनदों 2020 मायथाइयाव लाइजाम हरनायखौ जों मोनाखै जोङो बेखौ खोब क्लियार आरो लाउडलि जोङो स्पष्टीकरण होदों बिथांमोना बुंदों जे एबसुनि बै समनि एडभाइजार मनेश्वर दैमारिनो लाइजामखौ हरदोंमोन अफिस सेक्रेटारि बिपिएफनि गजेन्द्र दैमारिया दा मनेश्वर दैमारिखौ आं सोंदों जे नोंथाङा लाइजामखौ मोनदोंमोन नामा खारन बै समाव गाहाय नेहाथारिया लरेन्स इस्लारिमोन आथिखालनि क'क्राझारनि एमएलए बिथाङा बुंदों जे आं लाइजामखौ मोनाखै आरो मनेश्वर दैमारिखौ आं सोंदों जे नोंथाङा लाइजामखौ मोनदोंमोन नामा बिथाङा बुंदों जे लाइजामखौ मोनाखै आरो गजेन दैमारिया सोरनो होफैदोंमोन आरो दिनै 2024आवबो इउनिफिकेशननि थाखाय 4 राउन्ड बिपिएफ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव गुवाहाटीयाव क'क्राझाराव धालिगावआव रायलायदों बै समाव लाइजामनि मेटारा फैयाखै 2020नि उनाव 2025 5 बोसोराव लाइजामखौ नुवाखिसैनो जोङो किन्तु दिनै नैबे इउनिफिकेशननि जि लाइजाम हरबाय बा एलायन्सनि जि लाइजाम हरबाय बे टाइमाव नाटकीय भाबै 23/12/2020नि लाइजामखौ सोरबाया ससियेल मिडियायाव आपल'ड खालामबाय आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ 7 आरो 10 डिसेम्बराव इलेक्शन जादों 12 डिसेम्बराव काउन्टिंनि रिजाल्ट फैदों 15 डिसेम्बराव वोट टेकिं लादों आरो एलायन्सआव सरकार दादों न' डाउट बै समाव सावरायनाया जादोंमोन जे इउपिपिएल आरो बिपिएफ ज' सरकार दाजायो नामा गुबुन गुबुन लेयाराव टेबोलाव नङा फर्मेलि नङा रायजो राजानि गेजेराव मोनसे सरसा सोलिदोंमोन दा 15 डिसेम्बराव वोट टेकिं लानायनि उनाव हाइकर्टआव बिपिएफ दोलोआ पिटिशन होदों पिटिशननि आधाराव हाइकर्टआ महामान्य हाइकर्टआ मोनसे टाइम होदोंमोन 26 डिसेम्बराव फ्लोर टेस्ट जानांगौ आरो बे फ्लोर टेस्टआव जि रिजाल्ट फैयो बिनि सिद्धान्त जागोन बे फ्लोर टेस्टनि सिगां अलरेडि सरकारानो जाखाबाय
बेयाव बिदि परिबेसानो गैला खिन्थु 23 डिसेम्बराव बिथांमोना लाइजाम हरनाय देखायदों आरो लाइजामखौ मोनोबा जों डेफिनेटलि रेसपन्ड खालामगौमोन जोंहा फुल रेसपन्सिबिलिटि दङ जातिनि सार्थआव जों आनसलिकताबादि शक्तिखौ ज' खालामनाया जोंनि थांखि दा बेखायनो दिनैनि डिसिसननि गेजेरजों दुलाराय बर' माहारि बिटिआर बासिनि रायजो राजानो जों फोरमायबाय जोंनि जि एलायन्स आरो बुजाबुजिनि जि इनिशिएटिभ बे आपातत दिनैनिफ्राय बन्द जाथ'बाय बे गैथ'लिया खारन मोनसे दोलोआ फैबाय मोनसे दोलोआ फैयाखिसै मोनसे दोलोआ रेसपन्स होबाय मोनसे दोलोआ रेसपन्स होआखिसै लेटार हरनानैनो बिथांमोननि दायित्वखौ फोजोबबाय आरो बेखायनो फार्दार जिहेतु दा बयबो फिल्डआव ओंखारबाय दान्थे बिदान्थेया आराम्भ जाबाय जोङो बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनो सानाखिसै फैबाय थानाय रिजाल्टनि उनाव मा जायो जों बिनि सायाव निर्भर खालामसिगोन खिन्थु मोनसेद' आफादा हारिनि सार्थ हारिनि अस्तित्व हारिनि इस्यु एजेन्डाखौ लानानै जों ज' ज'यै खामानि मावलांगोन आरो बिटिआर इलेक्सनाव कुनु कनफ्लिक्ट भायलेन्स बुलाय सुलाय जाया फ्रि एन्ड फेयार जाहाथे भटिं आरो इलेक्सन जायो भारत सरकार आसाम सरकार इलेक्सन कमिसनखौ जोङो बे मन्चनिफ्राय खावलायबाय गोजोन्थों।